गिदिर डक्टर जागोन आंखौ बिजि थुनांगोन हले नाथाय थाफ्लायाव थुनाङा बिराद मेवो गरेस्वर बर' खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव दुर्गा फुजाजों लोब्बा लाखिनानै 22, 23 आरो 24 अक्ट'बराव सानथामनि हाबाफारिजों बर' सावथुन दिन्थिफुंनो साखाफारा जादों। तामुलपुर जिल्लासिनि गरेस्वरनि मोसौ हाथाइसालियाव दिन्थिफुंनो लानाय गिबि सान अदेबानि 22 अक्ट'बराव थैनि गाब, 23 अक्ट'बराव अख्रां गंसे आरो 24 अक्ट'बर अदेबानि जोबथा सानखालि रोदा सावथुनखौ दिन्थिफुंगोन होनना गरेस्वर बर' खौरांगिरि गौथुमनिफ्राय मिथिहोदों। सोमखोरनि मुङैनो फुंखा जानानै अरायबो बोहैबाय थागोन बाजै। बे माब्लाबाबो जानो हाया आफा, माब्लाबाबो जानो हाया। गासिबो मानसिनि दैया रोखोमसेयानो। नोंसोरो सोमखोरखौ गोरिब होननानै मुगैनायनि फिथाइखौ दिनै मोनबाय दा। माबायदि मोनखो नोंसोरो? नैबे सिगुन राजाया अख्रां बायदि नङा, बोहैनाय दोंसे लैथोनि दाहार बायदिसो, जेराव गेसाव जाबोरफोरखौ बुखारनानै बै गोथौ लैथोआव बुसोमहैयो। अख्रां सौसि बिबायग्रा बे नोंनि गोसोआ बे गांसोबारिनि लामाजों बोरै थाबायनो रोंनो? सनाथिजों ओंखाम जानाय सिमां जोंहा मालाबाबो गैफेरा आरो दिनैबो बे सिमाङा जोंजों थानाय नङा। नोंनि नोंफाया बोरलाथिं गावहरनाय बायदिसो, जेरै गावहरो सिदा थांखायो। खेंखागिरि आंजों सोलिया, मोनथिबाय? आरो आंनि बे कन्डिसनखौ बिसोर मिथियो। नैबे सिंनि कन्डिसनखौ बादामालिफ्रा जे जिलांजोब्बाय बेफोरखौ मिथियो बिसोरो। आं दि मा जानानै थादों? बुजियाखैबा नोंसोरबो बुजिनो नाजा। मानोना जोङो मानसिसो, जोंनि थैनि गाबा रोखोमसेयानो। बिरिद' नों आंनि फिसाखौ मानो बिदि खालामखो? सोर दङ नोंहा बे जिउआव? जायफोरनि गोसोनि साननायाव मैला सिथाबनानै थायो बेलाय बहा होनो? मा? सोमखोरनि आखाइखौ सिफायनो? ओइ सेंग्रा, सोलै नों बबेनि एसेबां दुथां? हा? 10,000, 20,000, 30,000 बेसेबां नांगौ बुं? आंनि आइया बेजों खारफालांनांगौबा आंखौलाय मानियालै आफा? गासिबो मानसिनि थैनि गाबा रोखोमसेयानो। आरो नों बेखौ मिथिनानै ला, गोरिब मानसिनि आखाइजों सोरबा जानांगौब्ला नोंनि हाथाया थाइसेबो थानाय नङा, मिथिबाय? दिनै थाखा फैसा धोन सम्पति गोनां सुबुंफ्राबो मावनो हायाखै। बे खामानिखौ दिनै नों मावदों। एडमिसननि फैसाखौबो गावसोरनो होनोसैनो आइ। बेसे? 50,000। सिरि सिरि गोरबोनि खोथा नों बुजिहादोंना? ओइ ओइ जाबाय फै। सनाया माब्लाबाबो मानसिनि जिउनिफ्राय देरसिन नङा। नों जेब्ला गिदिर डक्टर जागोन आंखौ बिजि थुनांगोन हले नाथाय थाफ्लायाव थुनाङा बिराद मेवो। हरा होननोबो हाया, फैया होननोबो हाया। बेखौ जोंसो फोरोंदोंना। आगै नों देनां डक्टर जाबाथाय बिल्डिं नुबा आं नायजोबगोन बेखौ। थाइसेबो थाखा लाया आं नोंनिफ्राय। आंनि मा जायो? नोंखौथ' आं बेयाव दावराव खालामलाबाखैना? ओंखारला। एसेबां मन होदों आंखौ जोबै। अख्रां गंसे। आंखौ थैजासे बिदिनो अनलांबाय था जोबै। नोंनि जिउआव दुखुखौ माब्लाबाबो जायगा होआ। सुख'फिनाब्लासो आंबो फैसाखौ। थेंक इउ आइ आरो आफा, आंखौ एसेबां खस्थ'यै बेबायदि डक्टर खालामनायनि थाखाय। फंबाय, नोंसो आंखौ दिनै फोथांबाय। नोंनि अननायावसो आं दिनै गोदान जोनोम मोनबाय। आइ हाथरखिखौनो बिहामजो लांथोंसै बिमा। नोंसिनि जानो गोनां बिजामादैया बेनो। आं बेजोंनो हाबा जासिगोन। बिसनि मुलि दंबा लाबोदो बुरि, सानैजों जानानै थैनोसै।
अनगा गुबुन हाखौ नायब्ला दानो मेनेज खालामनो हागोन आं सार बे हानि अनगायै आंनो गुबुन हाखौनो नाङा जों सानैजों बारि खनायावसो लोगो हमलायलायनांगौ जानानै फैबाय आदा आबौ फैबाय बे आरो सोर जालायखो बियो सासे IPS अफिसार जेराव हिन्जाव माहारिखौ सनमान होयो बेयाव इसोराबो रंजायोनो बिनि थाखायनो हिन्जाव माहारिखौ सनमान होनो सोलों नङाब्ला नोंनि गासिबो मावनो लानाय खामानिया फेलें जाजोबगोन नों मिथिगौ ना नोंनि मिनिनायनि बेसेना मा नों बुजिगौ ना बेसेनि गोथार अननाया खालि बोराय मांग्राग्रा आंनि फिसाजोखौ नोजोर होबाय थायोबा बे गामिनिफ्राय खारग'नो हायै खालामगोन आङो बे सिङाव थानाय हानि अनारा बै हानि अनारा आं नोंनो मान नांगौ आंहा नोंनि सायाव फोथायनाय दङ बेनिखायनो बेखौ लाना होदों नाथाय नों बेखौ गुबुन गाज्रि खामानियाव बाहायनो नाङा नोंनि थाखाय साबसिन जानो हानाय जों बिदा फंबाया बुलायनो सिलायो बाहेरा मानसिया फैनानै जोंनि गेजेराव हाबसनफैनो नाङा बाथिया हरखाबै गोमोनो हमनोसै गोसोनि राव गावजों गाव फोरमायलायनो हाया मोनसे खामानि माव हाखौ माबोरै फाननांगौ बेखौ आं नायगोन मानो खोन्थाया आंनो हे इसोर बेफोरबायदि गोथार खामानिखौ आंनि आखाइजों मानो मावहोबाय थायो सार नाथाय थिरा थिक नोजोराव नांबायलै आनो जों जेबो रायलायनो गोसो गैया लामानि मानसि लामाजों थांबाय था नङाबा हाथाय बारग'लायनाय होजागोनबो बसआ खनसे खोथा होबाय माने बे खामानिया जाखाबाय आं नोंनाव सोङाखै खोन्थादोंसो फैसा नांगौबा लांफै आरो जुदि नाङाबा जा सिरि सिरि गोरबोनि खोथा नों बुजिहादों ना ओइ जाबाय फै सनाया माब्लाबाबो मानसिनि जिउनिफ्राय देरसिन नङा नों जेब्ला गिदिर डक्टर जागोन आंखौ बिजि थुनांगोन हले नाथाय थाफ्लियाव थुनाङा बिराद मेवो हरा होननोबो हाया फैया होननोबो हाया बेखौ जोंसो फोरोंदोंना आगै